खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। एमएलए आरो लाइमोन दैदेनगिरिनि गेजेराव जौसाङाव गोख्रों दान्थे-बिदान्थे। बखाकाटआव सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। घुस लानानै हमजादों सानै सोरखारि अफिसार। बक'आव बेरे-जो जानानै सासे सुबुंनि जिउ खहा। सानजौफुनि ओंखाम संग्रा मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा क'क्राझाराव धर्ना खालामदों। सिलाफोथार दख'रा एबसुनि 12थि बोसोरसालिया जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। बाक्सानि सिमलायाव जुवानि हेंथायै पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय। मानास हाग्रामानि भुनापारा रेन्जआव हाग्रानि मैसोजों सौजानानै सासे फरेस्ट गार्डनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गेवलां मेलनि जौसाङाव एमएलए आरो लाइमोन दैदेनगिरिया गोख्रों दान्थे-बिदान्थे जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला असम साहा जनजाति छात्र सन्थाननि बरबरुवा मावख'आ मेदेला गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों करम फोरबो खुंदोंमोन। नैथि साननि हाबाफारि बायदियै गेवलां मेलबो खुंनाय जादों। नाथाय गेवलां मेल सोलिगासिनो थानाय समावनो मराननि एमएलए चक्रधर गगैया गुबुन गुबुन जौगाखांआरि हाबा मावनायफोरखौ रायखाङो आरो गुबुन गुबुन समाजारि आफादफोरनि नोजोर आरो थांखिखौ लानानै बिबुंथि लाखियो। ओरैहाय बे मोनसे मेलनि जौसाङावनो बाहागो लानाय जातीयतावादी दैदेनगिरि उदयन कुमार गगैया एमएलए चक्रधर गगैनो फिन्नाय होनानै बिबुंथि लाखियो आरो आसामा राजखान्थियारि बुथारजानो थांगासिनो दङ। रायजोनि सोलोंथाइ बिफाना फराफारिनिफ्राय भुमखौरां आरो जारिमिन आयदाखौ बोखारनानै आसामनि जारिमिनखौ खोमोरनो नाजादों होननानै गोख्रों अजद होयो। बेखौ लानानै रायजोआव गणतान्त्रिक भाबै गोख्रों आन्दलन खालामगोन होननानैबो हारियारि दैदेनगिरिया गावनि बिबुंथियाव बुंदों। रायजोआव फिन जिनाहारि खालामनाय जादों। सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। लांसुनिया हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनानै गोथै सह'खौ दोनखुमालांदोंमोन। बखाकाटनि जुगलाटियाव जादों बे मुगैथाव जिनाहारि खालामनाय बुथारनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला हिन्जावसाया थांनाय बृहस्पतिबार खालिनिफ्रायनो गोमानानै दङमोन। बेखौ लानानै हिन्जावसानि नखरा बखाकाट पुलिस थानायाव एजाहारबो होदोंमोन। बेनि उनावनो पुलिस बिफाना बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो आरो जोबनायाव खगेन मुन्डा मुंनि लांसुनिया आरो बुथारग्रा सुबुंखौ हमनो हायो। बबेखानि खगेन मुन्डाया हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ पुलिसनि सिगाङाव सिमान लादों। लांसुनिया खगेन मुन्डानि सिमान लानाय बायदियैनो पुलिसआ बगाकाटनि बरुवाबारि साख्ला ओनसोलनि मोनसे गुदु जायगानिफ्राय हिन्जावसानि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो बेनि उनावनो हिन्जावसानि गोथै सह'खौ पस्ट मर्टेम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरो होननानै शिलंआव फोरमायो। घुस लाग्रा सोरखारि अफिसारा आरोबाव पुलिसनि जेआव। आरोबाव सानै सोरखारि अफिसारा घुस लानानै हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला एएसआइ मुकुट आलीआ घुस लानानै भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमजों हमजादों। सासे आइजोनिफ्राय 3,000 रां घुस लाफुनाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा एएसआइ मुकुट आलीखौ हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला जोबथेसालियाव थानाय सासे दायनिगिरिनि केस डायरिनि थाखाय बै सुबुंनि बिसिनिफ्राय 3,000 रां घुस लादोंमोन मुकुट आलीआ। पनि दास मुंनि सासे साहा गलादारनि जोहै मुकुट आलीआ आइजोनिफ्राय घुस लादोंमोन। मबाइल फनाव सावरायनाय आरो साहा गलादारनि सिमान लानायनि उनावनो भिजिलेन्सआ एएसआइ मुकुट आलीखौ एरेस्ट खालामदों। बेनि उनाव मुकुट आलीनि भारा लानाय न'आवबो सिग्रोमनाय जायो आरो बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय मुकुट आलीखौ जेरा खालामो। ओरैहाय घुस लानानै आखाइ दैखांनांदों कामरुप जिल्लानि एसिस्टेन्ट कमिशनार दीपांकर कलिताया। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा गोख्रों अपारेसन खालामनानै घुस लाफुनाय समावनो एसिस्टेन्ट कमिशनार दीपांकर कलिताखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि दीपांकर कलितानि हेंथायै सिगांनिफ्रायनो खामानिनि फाइलखौ होबथानानै दोननानै रां दाबिनायनि गोख्रों अजद सिखांदोंमोन। नाथाय कामरुपनि एसिस्टेन्ट कमिशनार दीपांकर कलिताया भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि फानसायाव दिनै नांबाय। बक'आव मोनसे दुखुनांथाव जाथाय। बेरेनि जोनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। बक'नि आलागजारियाव जादों बेरे जोना सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया। मौ बेरे जोनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बक'
श्रीलसननि थागिरि 40 बोसोर बैसोनि प्रदीप बिश्वास होननानै सिनायथिनो हादों। प्रदीप बिश्वासआ बाइकजों बक' फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बाइकजों बक' फारसे थांनाय समावनो लामा सेरनि दंफाङाव बासा लानानै थानाय मौ बेरेया होसोनानै प्रदीप बिश्वासखौ गाग्लोबो। बबेखानि बेरेनि जोनायाव गोब्राब जोखोम जानाय प्रदीप बिश्वासखौ जायगानि सुबुंफोरनि मददाव गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय बक'नि गुदि सावस्रि फाहामसालिया प्रदीप बिश्वासखौ थैबाय होननानै फोसावो। ओरैहाय बेरेनि जोनायाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया बक' ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव सानजौफुनि ओंखाम संग्रा आरो मावफारियाफोरा गावसोरनि दान बान्थाखौ दानफायाव 9,600 रां मोननांगौ होननानै सोरखारनि खाथियाव दाबि दैखांनानै क'क्राझाराव धरना होनायजों लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुङो। थिथागुरियाव थानाय खोन्दो जौगा मावख'गिरिनि लांगोना मोखाङाव खुद्रिसारनाय हाबाफारि लानानै मावफारिया गौथुमनि आफादगिरि त्रिसा नाथआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंदि आथिखालाव गुदि आरो गेजेर फरायसालिनि सानजौफुनि ओंखाम संग्रा मावफारियाफोरा मोननांगौ बायदि दिन मुजिराखौ मोननो हायाखै। आथिखालाव आसाम सोरखारा केबिनेटआवनो थांखि लानानै अरुणोदय आसनिनि मुङाव जुदि साफ्रोमबो आइजोफोरनो दानफायाव 1,250 रां होनो हायोब्ला खामानि मावनायनि थाखाय मानो 9,500 रां दान बान्थाखौ होनो हाया होननानै त्रिसा नाथआ बुंबावदों। सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिलाफोथार फरायसालिमानि बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव खुंगा 12थि फरायसालिमा बर' फरायसा जथुमखौ सिलाफोथार कमार जौसिन गेजेर फरायसालिनि नब्लां न'आव दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ सिलाफोथार फरायसा आफाद थुनलाइ आफादनि हारिमु नेहाथारि बिपिन केरकातारि दैदेननाय हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंखांनायनि उनाव गोदान फरायसाफोरनि सिनायथि होनाय हाबाफारिखौबो मावफुंनाय जायो। सिलाफोथार दख'रा बर' फरायसा थुनलाइ आफादनि आलायारन इन्जुर लाइसिखौबो बेखेवनानै होयो पूर्बांचल फरायसालिमानि लेङाइ बिबुंगोरा सुशीला नार्जारिया। दिनैनि 12थि फरायसालिमा बर' फरायसा आफादनि जथुमानि गेवलां मेलखौ सिलाफोथार दख'रा बर' फरायसा थुनलाइ आफादनि आफादगिरि सोमखोर रामसियारिनि मासि सामलायनायाव सिलाफोथार कमार जौसिन गेजेर फरायसालिमानि गोरायुं सीताराम बर'आ गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय सिमला आरो जाला पुलिसनि जथायै हेफाजाबाव समबारनि सोरांसि समाव 2 रिंगासोआव सिमला गकुली गावनि 39 बोसोर बैसोनि रिंकु बर'नि न'आव नायबिजिरनानै सानफ्रोमबो जुवा खेला होबोबाय थानाय 5 दुथां जुवारिखौ एरेस्ट खालामो पुलिसआ। हमजानाय जुवारिफोरा जाबाय बजालिनि दुबिनि 38 बोसोर बैसोनि रफिकुल आली, बजालिनि पतान्त महितरानि 42 बोसोर बैसोनि पंकज मेथि, बजालि कुरबाहानि 46 बोसोर बैसोनि बिजु तालुकदार, बाक्सानि गकुली गावनि बिष्णुराम आरो 50 बोसोर बैसोनि बिरेन दास। आरोबाव बाक्सानि गकुली गावनि 39 बोसोर बैसोनि रिंकु बर'। हमजानाय जुवारिफोरनिफ्राय मोन 23 थासनि पेकेट, गंब्रै मबाइल फन, नोगोद 67,000 रां, AS15R9959 नम्बरनि गंसे साखा खबब्रै गारि, AS28A 8195 नम्बरनि गंसे TPS स्कुटि आरो नाम्बार प्लेट गैयै गुबुन गंसे सुपार स्प्लेन्डार गारि जब्द खालामनो हायो। हायुङारि मानास हाग्रामानि मैसो गाग्लोबनायाव सासे फरेस्ट गार्डनि जिउ खहा जादों। थैनाय फरेस्ट गार्डआ बाक्सानि बाथाबारि गामिनि रबिन बसुमतारी। आसाम हमगार्डनिफ्राय फैनाय फरेस्ट गार्डमोन रबिन बसुमतारीया। बेराफारसेथिं गुबुन सानै हाग्रा बिफाननि मावफारियाया गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सानै मावफारियाया हितेश मेथि आरो कृष्ण बर' होननानै मिथिहोदों। थैनाय रबिन बसुमतारीया भुनाभारा माकिबाहा केम्पआव थानानै गावनि बिबानखौ मावगासिनो दङमोन। रबिबारखालि बेलासियाव सानफ्रोमबोनि बायदियैनो पेट्रलिं समावनो माकिबाहा दैमानि खाथियाव बे जाथाया जादों। लोगो हमगार्डनि मावथिया गुलि बेरहोनानै होहरनो हायो गाग्लोबनाय मैसोखौ। बे समाव थैनाय हाग्रा बिफाननि फाइकिखौ आरो जोखोम जानाय फाइकि जुवान सानैखौ सालबारि आदर्श देहा फाहामसालियाव लाबोनाय जायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।